Hi लोगोफोर गुड मर्निं सोर माबोरै दङ आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव ओमफ्राय जोंहा माइबो गायनो गैया नालाय लोगोफोर अबाव थांगोन अबाव मागोन माने रावबो माइ गायनोबो लिंहरा सावरि जानोबो लिंहरा माने गायनो गैयैखाय उसाव बादाव मोनगासिनो दं आरोना लोगोफोर अबाव थांबा अबाव बेरायबा अबाव मा जागोन अखा बोथोरजोंनो जेरावबो बेरायनो हाया माने दासिमबो अखायानो गाराखैनो न'आवबो माइ गायला नालाय जोंहा आंथ' जेरावबो माइबो गायनो मोनथ'वाखै बिराद गोबावसै माइ गायिया ओमफ्राय दा बिराद गोजानाव नालाय समखंआवसो गायहैनांगौ नालाय थांलाय फैलाय गायहैनांगौ नालाय खस्थ' जायो आरोना ओंखायनो माने दाना थांला रावबो ओंखारला जोंहा दुब्लियाव मोनसे खोथा गाइस अखा बोथोरावनो दहायसो आंखौ फन हरब्रबलायबाय जोंहानि आब' सुमिया माने प्रेगनेन्ट आरोना माबा जानो लुगैसोदोंनो माने थास' बिबार माखौ जानो लुगैयो बेहा मेथाइ माबा माबि गोथाव गोथाव बुस्थुखौसो जानो लुगैनांगौ बेहा थास' बिबारखौसो जानो लुगैबाय जाहैदों ओमफ्राय दा आंखौ अखा हानायावनो खानो थिनदों माने जोंहानि बारियाव नागिरनो थिनदों ओमफ्राय एथ' अखायाव बोरै नागिरनो आं सिलिं सिलानो दा माबायदि सिन्थासो होदों माने दहाय फन हरदोंमोन आरो आंखौ ना ओमफ्राय दा उफायथ' गैया माने जानो लुगैदों होनदों नालाय आं खाना हैथारनांसिगोन आरो उपाय गैया दा गाव हारसिं दङ माने गावसो थाफादों आरोना गावसो थाफानाय सासे माइनाव दंखायो माने आं लाबोना दोनफैदो गाव हारसिंखाय आंबो थांलाय फैलाय खालामबाय थानो मोना नालाय दैबारि होनो आरोना बिसिनि जायगाखौ मोथाम ना मा होनो बै उलुनि खिजानि दा बिसोरो आब'जों माइनावजोंल' दं आरोना फिसालाखौबो दाख्लै गुमैया लांफादो गुमैया माबायाव NSPC-आव टिचार मावो गुमैया ओमफ्राय सम समल' फैनाय जायो आरोना आंबो थांलाय फैलाय खालामो आरो हारसिंल' थायो जोंहा आब' सुमिया दा प्रेगनेन्ट नालाय आंनो एसे माने नायबाय दं आरो थांलाय फैलाय माने आंनो उदिस लागासिनो दङ फनफोरजों मा खालामदों मा खालामा उदिस लागासिनो दं आरोना बेस्रा माने एसे खस्थ' जादों दा ओमफ्राय दा ना गोरानजों नङाबाबो माजों जायो संना फैनोसै ना अमा बेदरजों जायो ना माजों जायो संनानै होनोसै सोंनानै स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि थास' बिबार खानायखौ अखा बोथोराव माबायदि खस्थ'नो थास' बिबार खायो नायलांबाय थादो आं आब'नो थास' बिबार खानानै हैनोसै आरोना दिनै खाहैनोसै दायो स' बिदिबाय भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोरा ओमफ्राय लोगोफोर जा अखा मारै खाहैनोसै आंलाय जि अखा हाखादों बोहैगुलायलायनाय जाबाय नै सिथ्लायानो एसे जोंनाव होमबाबो दै लोमा आरोना आङो दायो नैबे साथा बायलाखौनो लानानै खाहैनांसिगोन आरो उपाय गैया जायफोर नै बायला जिलाखौनो लानानै खाहैनोसै आं जि बायला जिलाखा नै बेखौनो लानानै खाहैनोसै आं उपाय गैया अखा बोथोरफोराव दैज्लां बोथोरफोराव नै जाना मन्दिरा बोहैलायनाय जाबायहाय दैयानो जि दै जादोंहाय सिङाव जोंहाना नै बानलुफोरा मोनजोबना दङ अखा हानायजोंनो रावबो खाफैयाखै लोगोफोर जा मोजां जाना दंहाय सिङावनो नै अखा हानायजोंनो सेवगुजोबलांबाय बे बानलु माबासो आरोना बानलु मा होनो नैदि बानलु गिदिरा आरोना गोलैलाजोबना दं नै सेवगुजोबलायलायनानै दं सिं ग्रौ जालाजोबना दं नै फाथोलाय मैथालाय बारियावनो रावबो फैथारला अखा हानायजोंनो आरो नैबेखिजाबो खांख्रिखला बागान गोजा नैबे जानो टावारा बेनो आरोना लोगोफोर टावार खाथियावनो नागिरनोसै आं दाना थास'आ फैगोन ना गैया जाखोबा नै गोमोन मोनदोंहाय नै लोगोफोर बेखौनो खाना हैसाब बायनोसै आं आयो हा मारै खानांगौ जाखो दालाय मानजानाय बे आयौ हैद नै बारसे दंबावोसो नै नै गोमोनथार बारसे जेन थेने खस्थ' मस्थ' खाना हैनोसै आं अखा हानायबाबो जानो लुगैनायखौलाय माथो खालामनो ना लोगोफोर जोंबो देनां फाला बदलिसो जागोनहाय नै बैखिजा बाराखैनो खोमा नै इसिनि मोनबाय नै लोगोफोर नै जा मोजां बारसे बारादोंहाय थेंकिउहाय गाइस बेफोरावनो खाना लाङाबा बबाव खाना हैबावनोहाय अखा हानाय बोथोरावलाय
बे मोजां मद'-मद'खौनो खाना होजोबनोसै आं बिलाइफ्राबो जा मोजां खाहाय नै लोगोफोर गुवार बिराद हासार मोनदों खोमा बिराद मोजां जादों नै थास'फ्रा खांसां है आयै आंनि सुन्दुराया नै उन्दुना दङ आयै हाबाब सना मोनजाबाय सना मोनजाखांनानै लेब उन्दुना दं नै आंनि सुन्दुराया खासि दै लोगोफोर इयो अमा खासि नै आराम उन्दुना दंथारो जाखांबाय दहायसो नै अखा बोथोराव माबायदि खस्थ' उन्दुना दं नै बेसेरा मासे आरो खेंखायगासिनो दं मासे फिसाया दे सना दे उन्दुना था दै सिखारना दै अखा हादों बेयावनो हाबसोना थाबाय था मुरा खाथियावनो मुग्रा साइससो अमाया बेहाय लोगोफोरा थास' आथिंबो खाना दोनखाबाय मोनानि जा खस्थ'हाय अखा हानायजों मानायजों बेसे लेथ्रा जाजोबो नै आखाइफ्रा बेफोरखौनो खनसायबायना दोनबाय आं माइबो गायनो गैया गायनोबो गैया फुनोबो गैया न'आवलाय मा खालामना थाबाय बायनो बेफोर मैगं थाइगंखौनो बुथुमलाबायना थानोसै आं बोथिसे थांगोन दा मोनायाव ना गोरानजों ना सिंगि गोरान दंखायो आरामनो दाउफ्राबो गोमोन गोजा होनदों खाथियाव फैजोब्बाय आंनि दाउफ्रा नै जि थानोनो जायगा गैयाहाय बिस्राबो बाख्रि सिं थालाबायो देनां माबाफोराव मागोफोराव जाहैनो नैबे दाउला देंखुराखौ एसे देरबावबा खासि खालामहोनांसिगोन देनां मागोफोराव आराम अनलाजों ख्रो जाहैनो जि खस्थ' नागिरो अखाजों माजों मानफबजोब्बाय नै जेन थेनाय इसिनि मोनबाय नै नायदो गाइस बेखौनो हैनोसै आं हिसाब बायनोसै आं बेखौनो ना गोरानफोरजों जासै जोंहा एकदम पुरि एवना जानो नागिरदों ओमफ्राय नैखिजाय ओंख्रि संगासिनो दं आइया नै गोदौहांदो आरोना ओमफ्राय नै आंनिखिया एवगासिनो दं माने नायदो खामफ्रामलायबाय नै आंनिखिजायनो गांनै गांथाम जाबाय आब' सुमिनो बेखौनो थाइनैसो लांफानोसै आङो लोगोफोर नै बिथांजोआनो थास' बिथुरि दाइनैसो खानानै नेगासिनो दं लामायाव नै दासो फैदों आङो अखा हागालाय लांबाय नै ओमफ्राय लाबोबाय आं होनोसै गथायनोसै जानो लुगैनाया बिराद जानो लुगैनानै माने बोरैबा मोनलायलायबायनो बिस्रा नै बेनो माने आब' सुमिया इहालाय मा जालाबायदो अगरि बायदि सिनलाय लांबाय आं अगरि बायदि सिनदोना माबा लामा जथुमना थानाय अगरिया इदि सिनलाय लांबाय मा खोबथेलाबायनांगौ होनबालाय इदिसो जानांगौ दा दामबिलायथ' सायदो ना सिंगि गोरानदो होनोसै जानो लुगैनाय नङाखाय माबायदि जादों सर मोदोम सुबाय ना माबा मोदोमो